खुलुमबाय गिबियावनो गोजोनथामखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना गोबाङानो अरुणोदय स्किमनि 1100 फैसाखौ मोननो हानाय जायाखै दा बेनिखायनो मा खालामबा नोंथांमोना 1100 फैसाखौ मोननो हागोन आरो बेनिफ्राय दिनै नोंथांमोना मोननो हागोन ना हाया आं बेनि बागैबो खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे गासिबो नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि 1100 फैसाखौ मोनजोबनो हायो दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरग्रोनो नांगोन मैयानोथ' जेनेबा बेलासिनि 12:30 समाव नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना हरनाय जादोंमोन नाथायबा गोबाङानो नोंथांमोना मोननो हानाय जायाखै साफा सानैया नोंथांमोना मोननो हादों बेबो नोंथांमोना माने मोनाबिलि समावसो नोंथांमोना मोननो हादों आरो बेलासे थारावसो नोंथांमोना मोननो हानाय जादों 1100 फैसाखौ गोबाङानो नोंथांमोना मोननो हायाखै आंनिसिम नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट खालामहरगासिनो दङ गोबाङानो नोंथांमोना इन्स्टाग्रामाव आंनिसिम एसएमएस एबा डीएम हरगासिनो दङ जे फैसाया आंनि हाबाखै मा जाखो मोनगोन ना मोनला होननानै गोबाङानो नोंथांमोना माने एसएमएस हरगासिनो दङ आरो इन्स्टाग्रामावबो बाथ्राया बेथ' नंगौ गोबाङानो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय जायाखै जायफोर बिथांमोना मोनदों बिथांमोना माने साफा सानैल' दायो मोननो हागासिनो दङ नाथायबा लासै फैसाखौ सोगासिनो दं आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ खोन्थाहरनाय जादों नोंथांमोना दिनैनि बिथोरावनो गासिबो मोनजोबनो हागोन बेखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन 1100 फैसाखौ जा 1100 फैसा सोदों दा बेखौ जायफोर नोंथांमोना मैया मोननो हायाखै टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना मोनाखैबा दिनै सानसेखौ नोंथांमोना नेबावदो एबा दिनैनि बिथोरावनो नोंथांमोना 1100 फैसाखौ जेबो प्रब्लेम गैयाबा मोननो हागोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन नाथायबा बाथ्राया बेसो आरो जुदि दिनैबो नोंथांमोना मोननो हायाबा मा खालामनानै नोंथांमोना मोननो हागोन दा गिबियावनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय आं बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोननिसिम होनो सानदों आं स्क्रिनावबो होगोन दा बिनिफ्राय आंबो नोंथांमोननिसिम बेखौ बुंनानै होनो सानदों दा कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 1800202626 दा बे मबाइल नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय आङो अरुणोदय स्किमनि 1100 फैसाखौ मोननो हायाखै होननानै आं आरोबाव नोंथांमोननिसिम खेबसे मबाइल नाम्बारखौ बुंदों 1800202626 दा बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै सोंहरबानो जाबाय नोंथांमोना आसामिसाव रायलायहरबानो जाबाय आसामिस रोङाबा इंलिसावबो हिन्दीयावबाबो बेंगलियावबो नोंथांमोना हागोन जायखिजाया मा भाषायै नोंथांमोना रायलायहरो एबा सोंहरो नोंथांमोना सोंहरबानो जाबाय दा बे कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना बुंहरबानो जाबाय जे आङो अरुणोदय स्किमनि 1100 फैसाखौ मोननो हानाय जायाखै दा मानि थाखाय आं मोनाखै बेखौ एसे नायना होदो एबा मा जाहोननि थाखाय मोनाखै दा बेखौ नोंथांमोना जेनेबा जेबो जाहोनथ' थानाय नङा जानो हागौ नोंथांमोना बेखौल' बुंहरबानो जाबाय आंनियाव अरुणोदय स्किमनि फैसाया दिनैसिमबो 1100 फैसा हाबाखै होननानै गाबोननिफ्राय नोंथांमोना कन्टेक्टखौ खालामहरबानो जाबाय दिनै सानसेखौ नोंथांमोना नेबावबानो जाबाय दा बिनिफ्राय जेबो प्रब्लेम गैयाबाथ' मोनखागोन जायफोर नोंथांमोननि आधारजों बेंक एकाउन्टआ लिंक जाखाबायबा दा नोंथांमोनाथ' मोननो हाखागोनखा जेबो नोंथांमोना टेनसन गैया जेबो नोंथांमोना दानजायाखैबा नामफोरा दा नोंथांमोना मोननो हागोन नाम दानजाबायबा बिनिफ्राय आधार बेंक एकाउन्टजों लिंक जायाखैबा दा नोंथांमोनाथ' मोननो हाखानाय नङा अरुणोदय स्किमनि फैसाखौ दा बिनिफ्राय कन्टेक्ट खालामखांनायनि उनाव आरो नोंथांमोना कन्टेक्ट खालामाबाबो जेबो नङा नोंथांमोना गावबागावनि ब्लक अफिसाव नोंथांमोना थांनानै बेखौबाबो बुंहैनो हागोन जे आङो अरुणोदय स्किमनि 1100 फैसाखौ मोननो हानाय जायाखै आङो सिगांनिफ्रायनो मोननो हाबाय थायोमोन मानि थाखाय बे बाराव 1100 फैसा हाबासै होननानै बेखौ नोंथांमोना बुंहैबानो जाबाय अब्ला निस्सय नोंथांमोननि जा फैसा हाबै बे प्रब्लेमा नोंनिया सल्भ जानानै फैगोन दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरखानाय जाबाय गोबांनियानो हाबाखै मैया सोरनाबा हाबदों आं बेखौ मिथिना मोननो हादों नाथायबा जायफोर बिथांमोना मोननो हानाय जोबोद खम मानसिफ्रा मोननो हादों आं माने सोंहरदोंमोन नालाय सोरनि हाबखो बेखौबो दा बेहाय साफा सानैया हाबबाय होनना बुंदों नाथायबा गोबाङानो हाबाखैल' बेबायदि आंनिसिम माने नोंथांमोना एसएमएसखौ हरदों नोंथांमोना इन्स्टाग्रामावबो गोबाङानो आंनिसिम माने बुंहरदों आरो दा जिखियानो जाया मानो मा जाहोननि थाखाय फैसाया हाबाखै जानो हागौ आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों ओरैनोथ' बुंनो थाङोबा दायो लासैसो सोगासिनो दङ अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना हाखु दाखु जानो नाङा जेनेबा मैया बिथाङा चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम माने रिमट बटनखौ थुनानै हरदोंमोनबाबो लासैसो फैसाखौ सोना हरनाय जादों
नोंथांमोननियाव मैया लासै लासै हाबबाय सोरनाबा हराव हाबबाय दा बिनिफ्राय दिनै नोंथांमोना आरो लासै लासै हाबनो थांगासिनो दं दा बेनिखायनो गावबागावनि बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना चेक खालामनानै नायबाय थाबानो जाबाय निसय नोंथांमोना जेबो प्रब्लेम गैयाबा नोंनि बे बेंक एकाउन्टआव अरुणोदय स्किमनि 1100 थाखा फैसाया हाबहैगोन आं बेखौ आसाखौ खालामो दा बेनिफ्राय मा जाहोननि थाखाय नोंनि बे बेंक एकाउन्टआव अरुणोदय स्किमनि 1100 फैसा हाबाखै जानो हागौ आं बेखौबो दानिया बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मेन प्रब्लेमानो जाहैबाय आधारा बेंक एकाउन्टजों लिंक गैयिनि थाखाय दा बेबादिबा नोंथांमोना मोननो हानाय नङा नामा मिसमेच जानायनि थाखायबो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय मोननो हाया जानो हागौ आरो जोंहा रेजेक्ट लिस्ट ओंखारना फैनाय जादोंमोन दा बेहायबो नोंनि नामा फैदोंबा दा नोंथांमोनाबो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेबो जोंहा मोनसे प्रब्लेम दा बेनिफ्राय माखासेनिखौ इनएलिजिबिलिटिनि थाखाय जोंहा दानना होनाय जादों दा बे दाननाय लिस्टाव नोंनि नामखौ बोरैबा दानफ्लांबायबा दा बेवहायबो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ नैबे 1100 फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा दा बेफोरखौ एसे नोंथांमोना नोजोर बोबानो जाबाय दा बे दाननाय दानिखौथ' नोंथांमोना बोरै मिन्थिनो नङा होमबा दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हागोन ब्लक अफिसाव नोंथांमोना थाङोबा ब्लक अफिसाव नोंथांमोना थाङोबा माने जायफोर सिगाङाव 9000 फैसाखौ मोननो हानाय ना अरुणोदय स्किमनि जोहै दा नोंथांमोना बेखौ बुंहैनांगोन ब्लक अफिसाव थांनानै आङो सिगाङावबो अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौबो मोननो हादों आरो सिगाङावबो आङो बेबादिनो मोनखाबाय थादोंमोन आङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ नाथायबा दायो आङो मानो 1100 फैसाखौ मोननो हायासै आंनि बे बेंक एकाउन्टआव हाबासै 1100 फैसा होननानै नोंथांमोना ब्लक अफिसाव थांनानै बुंहैबानो जाबाय अब्ला नोंथांमोना मिथिना मोननो हागोन मा जाहोननि थाखाय नोंथांमोना मोननो हायाखै नोंनि बे नामखौसो दानना होनाय जाखो ना माबा मोनसे जाहोननि थाखाय ना माबा मोनसे नोङो खामानिखौ मावना लानांगौनि थाखायसो नोंनि बे बेंक एकाउन्टआव हाबासै दा बेखौ नोंथांमोना ब्लक अफिसाव थांबा मिथिना मोननो हागोन जायफोर नोंथांमोना ब्लक अफिसाव थांगोन नोंथांमोना दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना माने मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामगोन जा आं नोंथांमोननिसिम मबाइल नाम्बार बुंदों 1800202626 दा बे मबाइल नाम्बारावबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै सोंहरोबा नोंथांमोना बेहायबो मिथिना मोननो हागोन मानि थाखाय हाबाखै आरो हाबगोन ना हाबा दा बेखौबो नोंथांमोना सोंहरोबा मोजाङै मिथिना मोननो हागोन दा बेहाय कन्टेक्ट खालामखांनायनि उनाव अफिसियेल बिथांमोना नोंथांमोननिसिम बेखौ सोंनो हागौ जे नोंनि बे माबाया एकाउन्ट नाम्बारा मा दा बेफोरखौ एकाउन्ट नाम्बारखौ सोंहरनो हागौ बिथांमोना नोंनि बे स्टेटासखौ नायनो हागौ दा बेबायदि बिहरोबा नोंथांमोना हरबानो जाबाय आधार नाम्बार बेबायदि बिनो हागौ दा बेखौ नोंथांमोना हरबानो जाबाय अब्ला बिथांमोना नायनानै नोंथांमोननिखौ माने खोन्थाहरगोन आरो मानि थाखाय हाबाखै आरो जुदि हाबगोनबा नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बेखौबो नोंथांमोना मिथिना मोननो हागोन दा बेनिफ्राय आं जा नोंथांमोननिसिम कन्टेक्ट नाम्बारखौ होनहरदोंना दा बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना टाइमखौ मिथिना लाबानो जाबाय फुंनि 10थानिफ्राय लानानै नोंथांमोना बेलासिनि माबायाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय 6थासिमनि गेजेराव फुंनि 10थानिफ्राय लानानै बेलासिनि 6थानि बिथोराव नोंथांमोना कन्टेक्टखौ खालामबानो जाबाय दिनै जोंहा मा बार जाखो दिनैथ' जोंहा माबासो नङा होमबा सानडेसो जोंहा दिनै रबबार दा बेनिखायनो दिनै नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो नङा गाबोन समबार गाबोन नोंथांमोना फुंनि 10थानिफ्राय लानानै बेलासिनि 6थानि बिथोराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय मानि थाखाय अरुणोदय स्किमनि फैसाया हाबाखै जुदि दिनैनि बिथोरावबो हाबाबा दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय आं नाथायबा बेखौनो आसा खालामदों दिनैनि बिथोरावनो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनजोबगोनखौ आङो आसाखौ खालामदों दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम दायो बे बाथ्राखौ खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना दानिया भिडिअनि कमेन्टआव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो जायफोर नोंथांमोना मोननाय अरुणोदय स्किमनि फैसाखौ दा नोंथांमोनाबो मोनबायबा मोनबाय लिरना हरदो कमेन्ट बक्सआव दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनाखै दा नोंथांमोनाबो मोनाखैल' होननानै लिरबानो जाबाय अब्ला जोङो रेशिअ'खौ मिथिना मोननो हागोन नोंथांमोना सोर सोर मोननो हादों सोर सोर मोननो हायाखै आरो बेखौबो खोन्थाहरबानो जाबाय जे नोङो सिगाङाव 9000 फैसाखौ मोननो हागोन ना हायाखैमोन 9000 फैसाखौ नोंथांमोना मोन्दोंमोनबाथ' नैबे 1100 फैसाखौ मोननांगौ नङा होमबा दा बेनिखायनो बेखौबो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय भिडिअनि कमेन्ट बक्सआव दा बेखिनियावनो जुदि आरो नोंथांमोना पार्सनेलि माबाफोर सोंहरनो सानदोंबा इन्स्टाग्रामाव नोंथांमोना आंनिसिम SMS खालामहरबानो जाबाय इन्स्टाग्रामनि लिंकखौ आङो भिडिअनि कमेन्ट बक्सआव आरो डिसक्रिपसन बक्सआवबो होनानै दोनदों फल' खालामनानै नोंथांमोना आंनिसिम माखासे खोथाखौ सोंहरनो हागोन दा बेखौबो आं बुंहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन जोबनायाव गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखायबो आङो खावलायनाय थाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों